हेलो फ्रेंड्स, दिनैनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाबाय। नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। बे भिडिअनि आपडेटआनो जादों लोगोफोर रिंसार बसुमतारीनि प्रडिउस खालामनाय मोनसे बड' मिउजिक भिडिअ। बे भिडिअनि टाइटेलानो जादों मियादी पात्ता। बे मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामदों बर'निनो सासे मुंदांखा फावखुंग्रि बिशम्बि आरो लोगोसेनो मिथिसार बिथांमोना करिय'ग्राफ खालामदों बिथां मिथिसार नार्जारियानो। एमइआव दं मानब लाभलि ब्रह्म, डिअपिखौ होदों सचिन लाहारी। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिथां हायेन ब्रह्म, मिउजिकखौ होदों फुलुं ब्रह्म, लिरिक्स आरो टिउनखौ होदों बिथां प्रेक्टिकेल बसुमतारी। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआनो जिउ प्रडाक्शननि गेजेरजों बावैसो आबुङै हगारजाबाय। जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै दंमोन, फुल भिडिअनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनाय जाबाय, नोंथांमोना नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। बिदिनो गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय गोजोन्थों।